आयै आबै आयै आयै अबाव थांजोबखो मानसिफोरा सिखिरि लैथो आबै हा सोर जाखो नोंलाय आबौ उथालुंगुरा नङा नोंलाय आं सिमां नुवाखैथ' ओइ बुरियाथा सिमां नुवाखै नोङो आंनो गुथालानो ओरै फै ओरै फै आबै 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 सना आबै आबै आं बेसे खुसि नों मिथिगौ नामा आबै नोंखौ नुनाय नंला सानदोंमोन आं आबै आबै आयो आंनि फिसा आबौ जिउ नोंनो मार आबौ आबौ अबाव थांनाय नों दे जोंफोरखौ गारनानै आबौ भगबान मोनसे गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनबाय आं नोंखौ मोननानै आबौ सना फिसा नों फैफिनमारबाय आबौ नों फैफिनमारबाय सना फिथर नों फैफिनमारबाय मानसिफोरा अबाव थांजोबखोहाय आबै नुबाय हाबिलि आंखौ गारनो थांनो नागिरदोंमोन नायनाय आबै लामायाव मोनासो लाना फैबाय आं आबै नङाबा अबाव थांगौमोन बियो अबाव थांनो नागिरलाबाय थायो नोंसोर मानो लाखियाखैमोन बिखौ आबौ सना फिथर मा बुंनो नोंखौ मा जालांखो आबौ नोंखौ थैबाय साननानै बेसे मा हे भगबान इसोरासो मिथिगौ बेसे दुखु सहायनांबाय भगबाना जि नोंखौ लाफिनबाय इसोर मा नांगौ आंनो जेबो नांला आंनि सना फिथरा फैफिनबाय बे हाबिलियाबले बे आबैयाबले बेबायदिनो जादों आरो मा खालायनो मा मानो जों बे न'आव थांनो ओंखारबाय नोंबो गैला होननानै माने मा बुंबावनो आबै माने आबैखौ मा बुंबावनो आं बियो खोथाखौनो खोनासंला थांनो ओंखारथारबाय दा जों आरो मा खालायबावनो नोंबो गैला बिबो ओजा थांनो ओंखारबाय दे माथो खालायबावनो होननानै जोंबो बारा अख्रा खालायासै आरो आबौ मा बुंबावनो जोंसो मिथिगौ जोंसो बुजियो बेसे माबायदि बे सानफोरखौ बारग'लांहोदों भगबान नोंखौ गैला होननानै आबौ खाफाल इसोर खोथाखौनो बुंनो रोंला आङो दा नोंखौ नुनाथ' आबौ नाङा दे बुंनांला दे आं बुजिबाय आं बुजिदों आं मिथिगौ मा जादोंमोन नोंसोरनि गोसोआव माबायदि मोन्दोंमोन नोंसोरो जायखिजाया आबै सना नोंथ' बुरियाखै आंलाबोथ' बुरिनासो थाबाय नामा इस माखौबा सानबेसे जाखो बेलाय आं बुरिनो दाबो सिख्लायानो दङ नोंनि हाबा जायागौ माने आंखौ गोग्लैना थागोन थैगोन सानदों नामा आं सिख्लायनो दङ सिख्लायनो थाथारगोनसो नै नोंसोरनि फिसौला नोंसोरनि गथ' गथाय नायबावगोनसो आङो नंगौ नोंनि खावलायासो खेबनो मोजांलै बुरै नोंखौ आं जेरावबो थांनो होखाला मोनथिखाबायना नोंखौ आं थांनो होखाला मोनथिखाया खिन्थु आं थांना थाजासिम नों जेरावबो थांनो मोनला नोङो थांनो आंनिखौ बादो नों मोजाङै थाबानो जागोन बुरै आबै सना आबौ सना थ' आंनि आबौ सनानाव रावनिबो गाज्रि नोजोर दानांसै जिउ गोलाव जाथों संसार जाथों खुसि रंजा बाजायै भगबान बेनो आंहा नोंनिसिम आशिर्बाद नाय बाबु दानसोरां नोंथ' खामानिखौ मोजाङैनो मावो आं मिथिगौ नाथाय दा दखानाव जेनेबा खामानिखौ आंबो मावफायो नालाय आरो जाय आगोल मावोमोन बे गथ'आबो माने फैफिनगोन होननानै बुंदों नालाय बेनिखायनो आङो दा नोङो थारमाने दखानाव माने फैथ'नांला दे बाबु नों जेनेबा मावनो फैथ'बाबो जासिगोन जोंहानि दखानाव खामानिखौ बे बोरायालाय मा जालायखोब्रा नंगौ नामा दादै औ बाबु खोथाया बेबायदि जानानै दङ नों गाज्रि मोननाङा दा बे गथ'आ फैसिगोन नालाय दा आं सानै जेनेबा लाखिनो खामानिखौबो जेनेबा खामानि भिरबाबो आंबो मावखायो नालाय आरो बिबो मावखायो नालाय सानै जाखागोन माने साथामनि माने गोनांथि गैया आरोना नाथाय माब्लाबा जुदि आरो गोनांथि जाबावो आं नोंखौ लागै लिंहरगोन माब्लाबा नाथाय दा बाबु खामानियाव फैथ'लाबाबो जासिगोन दे नोङो बे खामानि मावग्रायालाय माला फैगोन दादै जेनेबा गाबोन समफोरनो फैगोन नामा बेबायदिनो बुंदों जेनेबा बियो फन खालायना बुंदों नालाय बे बोरायखौ हालासो आङो बेबायदि समावसो आंखौ खामानिनिफ्राय होखारबायना नोङो दा मा बुंनो जाबाय आङो दादै आंनो फैसा नांलाया दे दादै आं जेनेबा
प्रेक्टिस बा एक्सपिरियेन्सनि थाखायनो मावथ'ना थानोसै दादै मा होनो बाबु नोंहालाय मा प्रेक्टिस एक्सपिरियेन्स माने नोंनालाय नों मोजाङैनो खामानिफोरखौ रोंखागौ नालाय ओरैनोलाय आंनि दखानाव फैसा लाया गारा मानो खामानि मावनो जेनेबा आंबो माबोरैबा मोनोना नोङो नोंनि गोनांथि समा ओरैनो थांगारगोन ओरैनोलाय माने समफोरखौ एंगार हरनो नङा होमबा फ्रियावनो खामानि मावना होनानै नोङो खामानिफोरखौबो मोजाङैनो रोंखागौ नोङो गुबुन जायगायाव मोनगोन दे नोङो गुबुन जायगायाव मोजाङैनो मोनगोन नाङा दे बेबायदि ओरैनो फैसा होआगारा सेलेरि दरमाहा होआगारा नों थानो ओरैनो सम बरबाद खालायनाय जागोन बेबायदि नाङा दे बाबु आं बेबायदि लाखिनो माबोरैबा मोनोना गोसोनिफ्राय सान्थि मोना अ बेबायदि नामा दे होमब्लालाय दानसोरां नोंनि मोननो गोनां फैसाखौ आं दाहाय न'आव थांनो हायसिगोन औ खुत्ता बोराय सैमा बिहाव साला जानो गोनां बिहावसो सैमासो नोङो आंखौ खामानिनिफ्राय होखारदों नोंखौबो नायगोन आं सानसे बोराय सोरबा लाखिगोन सोरबा खामानियाव फैगोननो नंखाय बुंदों नोङो बोराय साला सैमा खुत्ता बोराय आंखौ होखारनायनि लामा नागिरगासिनो मोनथिदों आङो आंबो दाखोरसो गासिखौबो हमनो हादों आं फारि फारि दखाननिफ्रायथ' होखारबाय बिखौ थांहोनो हाबाय दा आंनि न'निफ्राय माबायदि होखारनो हानो बेखौसो साननांगौ जालायबाय जायखियानो जेरैखि जाया मानो आंनि फिसाजोखौ आं नोंनो माब्लाबाबो हरा गोरोन्थिखौनो मावफ्लांबाय आं बे सेंग्राखौ आंनि न'आव लाखिनो होनायानो जायगा होनायानो खामानि मावनो होनायानो बेनो गोरोन्थिमोन आंनि बिराद गोरोन्थि मावफ्लांबायलै आं खामानि मावनो होआमोनब्ला बेयाव लाखियामोनब्ला न'आव थानायनि पारमिसन होनाय नङामोनब्ला बेफोर समखौ नुनायानो नङामोन खोमा आंबो फिउचारफोरखौ साना हौवानो बिराद गोरोन्थि मावो दे माबोरैबा जातनिसोलै आंबो मानसियानो खर'फोरानो खामानिसो होआ नामा सानख'नोनो हाया सानख'नो हायैयावनो गोबां गोरोन्थि मावफ्लांबाय आंबो लाइफआव हे गथ' आदा नों गैयाबा बेसे दरसेसिम मोनोमोन बे न'खौ मिथिबाय आं मिथिखागौमोन आदा नों सानसे नङा सानसे फैफिनखागोन होननानै औ नोंसोरबायदि एसेबां अनग्रा मानसिफोर दङ आंहा एसेबां अन्थाव बाथाव बिनानावफोर दङ एसेबां अननाय मानसि दङ आंहा नोंसोर थानायावनो आंखौ सोरबा मायबा खालायनो हागोन इसोराबो लाङा आंखौ दानो नोंसोर थानायाव नोंसोरनि हाजासे अननायानो आंखौ लाबोफिनदों मिथिबाय आदा आंनि गोसोआ फोथायखायाखैमोन आं सानखादोंमोन नों सानसेब्लाबो फैफिनगोन होननानै आं आंनि आदाखौ मिथिखागौना आदा गुथारा बेबायदि गोमाग्रा मानसि नंखाया फैफिनखागोन आं फोथायनाय दंखायोमोन आदा नों नुदों नों फैबायबो औ नंगौथ' फाग्लि जाम्बि गथ' थिस नंगौ नामा नोंसोरखौ आं हाबा हरागौ मानि आं अबावबा थांनो नोंसोरनि हाबा खुंनांगौ नोंसोर सानै बिनानाव दङ आंहा अबाव बे सिखिरिया अबाव बियो सिखिरिया ओइ सिखिरि आदाया फैफिनबाय माने आदाया थैयाखै फैफिनबाय आदा नोंथ' जेबो जायाखै खोमा माजानो बुं आदा नोंनि फेभरेट डिश बानायगोन आं नोंनि फेभरेट जानायफोरखौ बानायगोन आं माबा जानोना नोंनि फेभरेटखौ मेगिजों दावदै नोंनि फेभरेटआ मेगि दावदै बेनिफ्राय ओंख्रिखौ मा जानो नोङो ओंख्रिखौ मा जानो बुं आं दानो मोजां गोथाव संगोन देलाय बुंलाय नों सबाइ ओंख्रिजों ना गोरान मोजां मोनो आं दानो संगोन यादिसुम आंनि आगै सना जागोन दे जागोन गिबियावनो आङो साहासो लोंग्रोगोन र' आं फुदुंनि बेनिफ्राय साहाजों मा जानो मालफुवा बानायगोन आं मालफुवा औ आगै मालफुवाखौनो बानाय आं बिराद जानो लुबैदों मालफुवा गोबां सम जाबाय मोनजाया बेफोरखौ माने आदाया थैयाखै बेखौथ' माने फैफिनबाय मोजां मोनदों नाथाय आंनि साननायफ्रा मा जागोन दा आदायाथ' फैफिनबाय आं फैसाखौ मोननाय नंला होमबालाय मानोथो थैनाय होनना बुंनायमोन आदाया जुदि थैयाखैयानो होमबालाय फैसाखौलाय माबोरै मोनफिन 50 लाख फैसाखौथ' दा मोननाय नंला आदाया फैफिनबाय आं रंजानोसो गाबनोसो जाबाय दा आदाया थैखाय आं जेनेबा फैफिननायखाय मोजांबो मोनदों देलाय आदा आंनि नाथाय दुखुबो मोनदों आं फैफिननायखाय मानोना
50 लाख फैसाया ओरैनो थांगारबाय आदायाथ' थैयाखै थांनानै दङ फैबायानो न'आव दाबोथ' फैसाखौ मोनखानाय नंला 50 लाख गाहाम फैसा गैला सेस गासिबो दैयाव बानफानि जानानै थांगारजोब्बाय बोहैनानै आंनि साननाय हनायफोरा फैसा 50 लाख ओरैनो थांगारबाय आङो आदा नों मानो फैफिननांगौ जाखो माने फैफिननांगौ दिनै माने फैसाखौ मोनखांनायनि उनावबोथ' फैफिननो हागौमोन ना नोंथ' थैनानै दंमोन थैनानै था जेनेबा थैनाय महरावनो नुजाथिफैथ'नाङामोन ना फैसाखौ मोननायनि उनाव नुजाफैब्लाबो जागौमोन दा फैसाखौ मोननाय नंलाना आङो 50 लाख गाहाम दे गिबियावनो बे दुगैनानै एसे दुगैस्र' लोबस्र' मोजाङै फैथां अबे जायगानिफ्राय फैदों मादों थां दुगैथां गिबियावनो आइया अबाव थांदों आइया बबाव थांखो आंबो दासो फैबायना मोनथियाहाय नोंसो आइया बबाव थांखो बाजै नुदोंना आं बुंदोंमोन ना नों फोथायनाय लाखि होननानै आदाया फैफिनबाय हाय गथ' मा जाखो नोङालाय मा बिदाखौ नुनानैबो फैयाखै नोंलाय आंखौ फैफिननायखाय मोजां मोनाखै नामा नोङो आदा थां आबैहा बिला थां माबा माबि जानाय लोंनाय माबा संनाय खावनाय लाहार फाहार खालाय थां ओंखाम उखैना फैदों गथ'आ औ आबै ना बोथिया एसे दङ आं बासिनि बेखौनो एवना होबिनो आदा माने आंबो सक जादों आदा नों थैयाखैबा मानो थैनाय होनना बुंनाय जेनेबा थैनाय होनना मानो बिदि दैट गथ' फिसा बेफोरखौ बादो नोंना माबायदि फरायनाय माबानायफोरा मोजाङै दंना नोङो दं नों दरसि नोंनि मोखाङा मानो आंखौ फैयाबा मोजां मोनगौमोन नामा नोङो हा नङा बाजैया अबाव थांखो नोमबाजैया मायबा संनो थांबाय बे माबाजों लैथोजों आं इसेबां साननि उनाव फैदों नोंबो आंनो संना जाहोला जेबो आवगायलाय माथो आगोलो ना गोरान बाथोन देना जाहोबाय थायोमोन आंखौ गोथावनो दिनै देया आंनि थाखाय ना गोरान बाथोन औ देगोन बाजैयाथ' दा खिथाफोरखौ आदानो खिन्थाजोबगोन लागाय आदाया आंखौ बेसेबा रायजानांगोन आं आदाजों आदाखौ थैबाय सानदोंमोन आं सोर मिथिगौ फैफिनदों होननानै दा आदाया फैफिननानै आंहा बेसेबा टेनसनानो जाबाय बेसेबा रायजागोनबा आं बाजैमोनहा खिन्थाना होबाथाय अख्रां बाजै बिसोरथ' खिन्थाना होगोन आंनि खोथाफोरखौ फैसाखौथ' मोनखाला 50 लाखा बेबो आखाइनिफ्राय थांबाय माने गासिबो लससो जाबाय आं आदाया फैनानै एसे गोबावजोंथ' फैनो हागौमोन आदाया साननैसो फैसाखौ मोननायनि उनाव आं मोजां मोनगौमोन होनबानो बांसिन आदाया थैयाखै आं मोजां मोनदों नाथाय बे फैसायाथ' थांगौबायना आंना आदा नों जेनेबा दानो फैयो जेनेबा जेबो नङा दे मा जेनेबा मा बुंनो नागिरदोंमोन जेबो नङा दे आब'आलाय मा दाबो फैयासै माबा गोमानासो थाबाय माथो मानसियालाय थांगोन होनना बुंनाया मा आब'आ है आं नेनो बाबाय बे हिन्जावखौ नुनानै आं फैबाय दालाय माथो आब'आसो गोमाना थाबाय नैबे हिन्जावा मायबा खालायबाय आं आरो गिनानै नायफिनखायाखैमोन खारबोबाय नै हिन्जावा लाना थांबाय सेकेन्डारसोमोन ना मायबा आब'खौ लानासो थांबाय ना मायबा नायहैनांगौमोन खोमा थांबावनो र' आं गामियाव दाबो थांनो रोङाखै बिसोरो साला सैमानि फिसाफ्रा बिसोरनि थाखायनो साला आंहा दिनै खामानिनिफ्राय होखारजाबाय बिसोरनो मायबा नङा मायबा लागायदों आंनि खोथा बेनिखायनो आंखौ खामानिनिफ्राय होखारबाय दा न'निफ्रायबो होखारगोन आं मोनथिगौ बे फाफि गथ'आ अबाव थांखो बिनि बिब'आ थांनो ओंखारनाया बिसोर दाबो थांनो रोङाखै नामा गावसोराथ' थांनो ओंखारबायानो साला खुथ्थाफोरा आंखौबो लांफानो नागिरदों साला गोन्ना बस'गोनलाय गथ' र' ओइ दाबो थांनो रोङाखै नोंसोर हो दासिम नोंसोर बे जायगाखौ क्रस खालायनांगौमोन दासिमबो ओंखारलांनो हायाखै नोंसोर बे जायगानिफ्राय हो अबाव नोंनि बिब'आ अबाव नोंनि बिब'आ अबाव नोंनि फाग्लि बिब'आ अबाव सिजा आंनि आब'खौ फाग्लि होनना बुंनाङा दे नोंसो फाग्ला खर' गाज्रि वैट दे गथ' खोमाना दोनजागोन आरो खोनासं गथ' माब्लाबा जुदि आरो बे जायगायाव फैफिनो नोंखौ नुफिनो नोंनि बिब' आरो नोंखौ साबे खिन्थु नोंसोरखौ आङो खोमाना दोनखागोन दैमा गेजेराव गारना दोनहैगोन गथ' नोंखौसो गारनानै दोनहैगोन दैमा गेजेराव सानस्रिनोबो रोङा नोङो आंसो सानस्रिनोबो रोंखागौ वैट साला दोद खुथा गथ' लाजिया नामा एसेबां गिदिर मानसियानो गाज्रि राव बुंनो
आं हानायमोनब्ला साला नोंनि खुगाखौ सिलायना दोनगौमोन आङो बिजिजों गोथाङैनो गोथां नोंखौ सिलायगौमोन आं बिजिजों ओरै सोयै गुस्थि मोनसेयाव सोनाय सानियाव सोलाय सिंनियाव सोलाय ओरै मेरायनानै नोंनि गुस्थिखौ आङो ओइ सिलायना दोनगौमोन गथ'। नोंनिखौसो सिलायगौमोन आङो नोंनासो खुगाया लेथ्राथार गाज्रिथार। आदसा बार' नोंसा बिब'आ बाव ने खारसनहैबाय सोरजोंबा नोंसा बिब'आ नोंखौ बे लामायाव गारनानै औ बेबायदिनो जादों। नोंसा आब'आ मोजां नङाथ' नोंसा आब'नि आखलफोरा बिराद गाज्रिखा मिथिबाय। नोंसा आब'आ नोंखौ गारनानै थांबाय थां। ओइ सारिफुटिया ओइ अबाव थांनो नागिरदों ओइ सारिफुटिया सियाला गथ'आ। एसेबां साननि उनाव एसेबां गोथाव साहा मोनलोंबाय न'नि साहा शान्ति मोनलायलांबाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आं। दे रायजो राजाफोर सोर नोंसोर मा संगासिनो माबार लाबोदोसो नै उखैनाया लुबैना थानो हाला आंना। बे साहा कापसेखौ लोंनानैनो बेसे गोजोननाय मोन्दों आङो आरो ओंखाम मोनजाबावबा बेसे गोजोननाय मोनबावगोन आङो बापरे। आं लाखिमार दे गावखौनो लाखि होननानै साननांगोन आरो आं। खुसियानो थानो हाला आंना न' सफैनायखाय। आंनि लाइफनि बेस्ट सान दे बियो आंनि जिउनि। आंनि न'नि मानसिफोरखौ लोगो मोननाया न'नि मानसिफोरखौ नुनाया बेनिख्रुइ आरो मा गिदिर खुसि दाबावनो हायो। बेनो आंनि मोजां सान आंनि लाइफनि। मा बेफोरो सिखिरि बिदैया फैफिनबाय 50 लाख। आइदै सोर खामफ्लाय दोनदोंमोन बेयाव आया सोर मानसि गोग्लैखौ बेलाय जोंहानि सिथ्लायावलाय आइदै गैसा सैमानि जात दिनै बेदलागानो बेदलाग। आइदै आइथिङासो गैला आंना मदखायबायसो बायदि मोनबाय आङो। र' माबोरै गोग्लैखौ सोर र' सोर दोनखोथाय बेयाव खामफ्लायखौ सिखारलाय फंबाय सिनाय मोनाखै आं सिखारलाय। दुखुसो मोनबाय खोमा गोग्लैनानै साबाय नामा फै आं हेल्प खालायनो फै आंखौ हम। दानसोरां माबोरै गोग्लैया नोङो आदा नों हेल्प खालायनो गारै दानसोरांखौ मा नायबाय थाखो हेल्प खालाया मानो थिखा मानो मा नायबाय थाखो बेबायदि गोग्लैनाय मानसिखौ हेल्प खालायनो हाया नामा नायबाय थादों जि थिखा मानो। आइदै फैलाय सिखारलाय। फंबाया बांद्राय दुखु मोनबाय नामा गोसायैनो नांबाय खोमा ने खामफ्लायखौबा सोर दोननाय। बेनिफ्राय आं आलासिखौ फंबायखौ सिनायासै सोरमोनथाय। आदा एसे दुखु मोनबाय मोननायालाय जेबो नङा दे आरो आं माबा दे आदा माइसेल्फ दानसोरां खुलुमबाय आदा। जायो जेबो नङा। सिखिरिनि लोगो औ दानसोरां बियो जों माने बाबानि दखानाव खामानि मावो मोजांथार खामानि मावो बियो माने बिनि बायदि रावबोआनो गैया जोंफोरनि एरियायाव बिराद क्लिन खामानि मावखायो गेरेजाव मोजाङैनो मावो बयबो मोजां होनखायो बिनि खामानि मावनायखौ मोजाङैनो रोंगौ बियो गासिबो खामानिखौनो रोंगौ आदा माने बेस्ट आरो आदा। नंगौ नामा दे बेबायदिनो खामानिफोराव मोजाङै मावब्ला मोजां आरो खामानिफोरा ना गावनि थाखायनो मोजां। औ आदा खामानियाथ' बेबायदिनो दे माथो बुंबावनो आदा। फै जिरायफै मायबा मायबि बानायसिगोन जोंहा न'आव जालांनो हागोन फै। सिखिरि थां जिरायनोसै आरोलाय। औ आदा औ लाबोनि। सेस आंनि 50 लाख सेस। फै फंबाय बेनिफ्राय फंबाया अबेनि जाखो बेनिफ्राय न'आवलाय सोर दङ। बे साला थैफिननाय मानसिया थांखांफिनना फैनानै बेयाव आंनि खोथा सोंनो फैदों अबाव थै सोर दङ सालाखौ आंनि 50 लाख मोननो गोनाङा दैयाव थांजोब्बाय बे फाफि मोख्रायालाय मानो फैफिननांगौ जाखो थैनानै थानो हादि बियो थैखानाय मानसियानो मानो फैफिननांगौ जाखो थैनांगौमोन बियो मानो फैफिनखोथाय साला 50 लाखा बरबाद मोननांगौ फैसा साननाय हनायफोरा बरबाद जाजोब्बाय आंहा मा प्लेनिं खालामखो मा जाखो 50 लाख बरबाद बे साला थैनो गोरै
थांखांना फैगोन बे थैनाय मानसियानो साला मा जानांगौ फंबाय जेबो नङालै आदा